आर'नाइ 5G YouTube चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय अमृत बिक्रम आन्दलन आसामाव आरो फिन नैथि खेबनि थाखाय दंफां गायनाय हाबाफारिया जागायफिनबाय। नोंथाङा बे दंफांखौ गायनानै नोंथाङा बे फट'खौ दंफां गायनाय फट'खौ बोरै आपल'ड होगोन जोङो दिनैनि नैबे भिडिअ'नि गेजेराव नायगोन। स्पेशेलि सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरनि थाखाय गभर्नमेन्टआ मेन्डेटरि खालामनानै होदों दंफां गायनानै नोंथांमोना फट' आपल'ड खालामनाय। बे दंफां गायनाय हाबाफारिया 1 आगष्टनिफ्राय जागायनानै 15 आगष्टहालागै थागोन। नोंथाङा बे 1 आगष्टनिफ्राय 15 आगष्टनि गेजेराव नोंथाङा दंफां गायनानै आपल'ड होनांगोन। आसामाव 3 कौटि दंफां गायनायनि टारगेट बानायदों गभर्नमेन्टआ। नोंथांमोना जुदि बेयाव बाहागो लानो सानदों इन्डिभिजुवेल नोंथाङा हारसिंब्लाबो नोंथाङा दंफां गायनानै फटक साफायनो हागोन। स्पेशेलि सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरनि थाखाय मेन्डेटरि बानायना होदों। लोगोसे नोंथांमोननि गोनांथिया जाहैबाय नोंथाङा जुदि महिला उद्यमिता अभियान स्किमाव एप्लाइ बानायदोंमोनब्ला नोंथाङा बेयाव 10,000 रां मोननो थाखाय नोंथांनि दंफां गायनाया गोनांथिथार। नोंथाङा दंफांखौ जुदि मोनबायब्ला नोंथाङा बेखौ फटक साफायनानै बोरै आपल'ड खालामगोन जोङो दानिया बेनि स्टेप बाय स्टेप प्रसेसखौ जोङो नायदिनि। गिबियावनो नोंथाङा बे दंफांखौ गायनायखौ नोंथाङा फट'खौ आपल'ड खालामनो थाखाय मोनसे एप बेखौ प्ले स्ट'र एप स्ट'राव थांनानै नोंथाङा डाउनल'ड खालामनांगोन अमृत बिक्रम आन्दलन। नोंथाङा एपनि थ्रुयै थांबा इजियावनो नोंथाङा फट'खौ आपल'ड खालामनो हागोन। दानिया जोङो बे एप्सखौ बेबायदि प्ले स्ट'राव नोंथाङा इनस्टल खालामना लाबानो जाबाय। आं बेखौ अलरेडि इनस्टल बानायबाय। दानिया आङो बेखौ अपेन बानायनोसै आरो बेयाव फट' आपल'ड खालामनायखौ नोंथांमोननो देखायनोसै। गिबियावनो नोंथाङा बेबायदि पेज खेवगोन। जाय बिथांमोना दाख्लैबावै बेयाव गोदान मेम्बार आरो गोजाम मेम्बारफोरा रिनिउवेल रेजिस्टार बानायखांबाय नोंथांमोना बेयाव इजियावनो दानिया दंफांखौ नोंथाङा दंफां गायनाय फट'खौ फट' साफायनानै आपल'ड खालामनो हासिगोन। गिबियावनो नोंथाङा नैबेयाव मोनसे अप्शन नुनो मोनदों लगइन। एपखौ नोंथाङा खुलिनाय लोगो लोगोनो बेबायदि अप्शन नुगोन। नोंथाङा नैबे लगइनाव क्लिक खालामना होनांगोन। जोङो दानिया बे लगइनाव क्लिक बानायबाय। दानिया नोंथाङा नैबेयाव रेजिस्टार बानायनाय समाव नोंथाङा जि मबाइल नाम्बारखौ होदोंमोन नोंथाङा बेयाव लगइन बानायनो थाखाय दानिया नैबे बक्सआव मबाइल नाम्बारखौ होनांगोन आरो मबाइल नाम्बारखौ होनानै नोंथाङा नैबेयाव गेट अटिपि खालामनांगोन। नोंथांनि मेसेजाव नोंथांनि मबाइल फनाव मोनसे मेसेज फैगोन। बे मेसेजाव मोनसे अटिपि फैगोन। नोंथाङा अटिपिखौ नैबेयाव इन्टार खालामना होनांगोन आरो नैबे केपचा नुदों नोंथाङा बे केपचाखौ नोंथाङा नैबे बक्सआव होनानै नोंथाङा नैबेयाव लगइन खालामना होनांगोन। जोङो दानिया बे स्टेपखौ कमप्लिट बानायनानै जोङो नेक्स्ट स्टेपखौ जोङो दानिया नायदिनि। दानिया आङो बेयाव मबाइल नाम्बारखौ बहायबाय आरो नैबेयाव अटिपिखौ बहायबाय आरो नैबे केपचाखौ नैबेयाव बहायबाय। दानिया आं नैबे लगइनाव क्लिक खालामनानै होदिनि। दानिया नोंथाङा लगइन खालामनाय लोगो लोगोनो बेबायदि मोनसे पेज खेवगोन। नोंथांनि बेयाव गासैबो डाटाया नैबेयाव थागोन। आं बेयाव ब्लार खालामनानै दोनदों। दानिया नोंथाङा नैबे आपल'ड फट'आव नोंथाङा क्लिक खालामनानै होनांगोन। नैबे आपल'ड फट'आव जोङो दानिया बे आपल'ड फट'आव क्लिक खालामना होदिनि। आपल'ड फट'आव क्लिक खालामना होनाय लोगो लोगोनो नोंथाङा बेयाव फट' आपल'ड खालामनायनि अप्शन नुनो मोनदों। गिबियावनो नोंथाङा नैबेयाव नोंथांनि दंफांनि फुलिखौ सिलेक्ट प्लेनाव नैबेयाव क्लिक खालामनांगोन। नोंथाङा नैबे बक्सआव नैबे बक्सआव नोंथाङा क्लिक खालामना होनांगोन। जोङो बे बक्सआव क्लिक खालामनोसै। बेयाव क्लिक खालामना होनाय लोगो लोगोनो बेयाव नोंथाङा दंफांनि बेयाव नामखौ नुनो मोनो। नैबेयाव गोबां दंफांनि नाम होना दोनदों। नोंथाङा माबे दंफांखौ गायो बेयाव नोंथांनि एक्जेक्ट दंफांनि नामखौ नोंथाङा बेयाव क्लिक खालामनो नांगोन। आङो बेयाव मोनसे दंफांनि नामखौ हमना ला बेयाव क्लिक खालामना होबाय। बेबायदि नोंथाङाबो बेबायदि क्लिक खालामबानो जाबाय। दानिया नोंथाङा नैबेयाव डाइरेक्ट नोंथाङा केमेराखौ अपेन खालामनानै नोंथाङा बेयाव फट' साफायनो हागोन आरो नोंथाङा फटक साफायखांनानै नोंथाङा नैबेयाव गेलारिनिफ्रायबो नोंथाङा फटकखौ लानो हागोन। नोंथाङा फटकखौ बोरै साफायनांगोन आङो बेनि प्रसेसखौ नोंथांमोननो देखायहरनि। नोंथाङा माबायदि सिस्टेमाव फटकखौ आपल'ड खालामनांगोन आङो बेनि सिस्टेमखौ नोंथांमोननो एसे खोन्थाहरग्रोनि। लोगोफोर आं नैबे फटकखौ मोनसे डेम' हिसाबै लादों। नोंथांनि दंफां गायनायनि फट'आ बेबायदि रोखोमनि जानांगोन। नैबेयाव नोंथांनि गुगोल मेप नोंथांनि डाइरेक्ट लकेसन नैबेयाव नोंथांनि गासैबो डिटेल्सआ बेयाव थागोन। नोंथाङा बे फटकखौ बोरै साफायनो हागोन आङो बे मोनसे एपनि नोंथांनो नामखौ खोन्थाहरनि। नोंथाङा बे फटकखौ माबायदि बे लकेसन थानाय सिस्टेमाव साफायनो हागोन। नोंथाङा फटकखौ बेबायदि GPS लकेसन थानाय गोनां साफायनो थाखाय नोंथाङा गुगोलाव नैबे प्ले स्ट'राव फैफिननांगोन। प्ले स्ट'राव फैफिननानै नोंथाङा नैबे सार्चआव नोंथाङा मोनसे एपनि नामखौ नोंथाङा सार्च खालामनांगोन। GPS केमेरा। नोंथाङा बे GPS केमेराखौ नोंथाङा नैबेयाव मोनसे अप्शन नुनो मोनदों। नैबेयाव एप्स नोंथाङा बेखौ इनस्टल बानायनो नांगोन। बे एप्सखौ नोंथाङा इनस्टल बानायनानै अपेन बानायनानै नोंथाङा फट' साफायनांगोन बे एप्सनि थ्रुयै। बे एप्सनि थ्रुयै साफायबासो नोंथांनि गासैबो लकेसन डाटा मेपआ जाखांगोन। अब्लासो नोंथांनि फटकआ एक्सेप्ट जागोन। दानिया आङो बेयाव फटक मोनसे नोंथांमोननो देखायनि।
बेबायदि नोंथाङा बे एप्सजों बेबायदि रोखोमै नोंथाङा फट'खौ साफायनो हागोन। जास्ट आं बेखौ गुगोलनिफ्राय डाउनलड खालामदों नैबे फट'खौ नोंथाङा बेबायदि सिस्टेमाव नोंथाङा फट'खौ साफायनो नांगोन। दानिया जोङो बे फट'खौ बोरै आपल'ड होनो जों बेनि प्रसेसखौ नायदिनि। दानिया नोंथाङा फट' आपल'ड खालामनायनि अपसनाव फैफिनदो। आं दहाय खोथानाय बायदि नोंथाङा बेयाव नोंथांनि खेबसे खोथाफिननोसै बेखौ नोंथाङा बेयाव नोंथांनि दंफां फुलिनि नामखौ बेबायदि सिलेक्ट बानायदो। बेयाव दानिया जों बानायबाय। दानिया नोंथाङा नैबे अपसनाव थुदो नोंथाङा अपेन गेलारि। नोंथाङा डाइरेक्ट नोंथांनि गेलारियाव मोनहैगोन। बेयाव थुबाथाय आङो बेयाव क्लिक बानायबाय बेबायदि। दानिया बेयाव बेबायदि मोनसे नोंथांनि गेलारियाव नोंथाङा फैनांगोन। नोंथाङा दंफांखौ बेबायदि क्लिक खालामनो नांगोन नोंथांनि दंफांखौ। दानिया आङो गेलारिनिफ्राय मोनसे फट'खौ लाबाय। जास्ट आं बेखौ डेम' हिसाबै लादों नोंथांमोननो फोरमायनानै देखायनो हिसाबै। दानिया नोंथाङा बेबायदि क्रप खालामनांगोन। एक्जेक्ट नोंथांनि फट'खौ बेबायदि नोंथाङा क्लिक बानायनांगोन। आं बेखौ जास्ट साफायदों। नोंथांमोना बेबायदि साफायनांगोन गावबा गावनि दंफां गायनाय फट'खौ। नोंथांमोना नैबेयाव मोनसे अपसन नुनो मोनदों क्रप। नोंथाङा बे क्रपआव क्लिक खालामनो नांगोन। आं बेखौ ब्लार खालामना दोनदों। दानिया जोङो बेयाव क्रपआव बानायबाय। दानिया जोंनि फट' लानाया नैबेयाव जाखांफैगोन। दानिया नोंथाङा सिम्पोल नैबे आपल'ड नोंथाङा नैबे अपसन नुनो मोनदों मोनसे आपल'ड। नोंथाङा बे आपल'डआव नैबे आपल'डआव क्लिक खालामना होनाय लोगो लोगोनो नोंथांनि बे फट'आ आपल'ड जागोन। जोङो दानिया बे आपल'डआव क्लिक खालामबाय। बेबायदि आपल'डआव क्लिक खालामनाय लोगो लोगोनो बेयाव नोंथाङा मोनसे आइडि नुनो मोनगोन। बेबायदि नोंथांनि फट'आ साक्सेसफुलि आपल'ड जाबाय। बेबायदि नोंथाङा गावबा गावनि दंफां गायनाय फट'खौ इजियावनो बेबायदि सिस्टेमाव आपल'ड खालामनानै लानो हागोन। दानिया नोंथाङा बे फट'खौ जुदि नोंथाङा गोरोन्थि जादों दानफिनोब्लाथाय नोंथाङा नैबे डिलिट फट'आव क्लिक खालामना होबानो नोंथाङा बेयाव अट'मेटिक फट'आ डिलिट जाफिनगोन। दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। जाय बिथांमोना दंफां गायनानै गावबा गावनि फट'खौ आपल'ड खालामनो सानदों नोंथांमोना बेबायदि प्रसेसआव आपल'ड खालामबानो जाबाय। दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक खालामबानो जाबाय, शेयार खालामबानो जाबाय। एसेनोसै दिनैनि भिडिअआ।